नांगौ आंनो नोंनो। इसोरा बाख्नाय जाथों। बे समावहाय आङो इसोरखौनो हामबाय होयो आरो आं बे समावहाय इसोरनि गाहाम राव बुंनो थाखाय आङो थामथिम जादों। आङो बे समावहाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो इसिंनिफ्राय नोंथांमोन बयनिबो जानानै आंनिफ्राय साबायखर आङो नोंथांमोननो जासियो आरो बे समाव इसोरनि गाहाम राव बुंनायनि सिगां आङो नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायो आरो नाजावनानै लायो। आङो बे समावहाय इसोरनि राव बुंनो थामथिम जादों सुंद'यै। दा साफानिया 2:2-3 पदनिफ्राय लानानै आङो सुंद'यै इसोरनि रावखौहाय आङो बुंनो थामथिम जाबाय। बिनि सिगां आङो इसोरनि गोथां बायख'खौहाय आङो फरायनो सानबाय। जेफानिया 2:2-3 पदआवहाय साजाय होनायनि हुकुमा जाफुंनायनि सिगां दिना जायबादि बुखार जानायनि सिगां फोरबोनि जोंफ्रुनाय रागा नोंसोरनि सायाव फैनायनि सिगां फोरबोनि बराबनायनि दिना नोंसोरनि सायाव सफैनायनि सिगां नोंसोरो ज' जादो। अ पृथिबीनि बयबो गुरै मानसिफोर जाया बेनि हुकुमफोरखौ फालियो, नोंसोरो फोरबोखौ नायगिरदो, धोरोमिया आरो गुरै जानो हास्थायदो। जानो हागौ नोंसोरो फोरबोनि बराबनायनि दिनाव थाखोमानो मोनगोन। प्रेइज द लर्ड। दा जोङो बे जेफानिया बिजाबनिफ्राय जोङो बिमानि रावैनो जोङो फरायनानै जोङो दा स्रायैनो जोङो बुजिबाय जे साजाय होनायनि हुकुमा जाफुंनायनि सिगां साजाय होनाय मोनसे सैहोनाय आरो मोनसे गिथावथाव जेन'बा मोनसे जाथायफ्रा जेन'बा फैगासिनो दङ। बे जाथायफ्रा सफैनायनि सिगां जेन' जोङो माबायदि थामथिम जानांगौ आरो जोङो बे साजाय होजानाय बे गिथावथाव बेबायदि समस्याफोरनिफ्राय जोङो जे बासायजानो थाखाय गनो थाखाय जोङो सिगांग्रो जोङो दिनै मा खालामनो नांगौ। दा जेफानिया 2:3 पदआवहाय जे इसोरनि रावा बेरखांदों, अधोरोमिया आरो गुरै मानसिफोर नोंसोर साफ्रोमबो ज' जादो होननानै बुंदों आरो इसोरखौ नागिरदो, बेखौ खुलुमदो। जानो हागौ नोंसोर इसोरनि बोराबनायनि दिनाव नोंसोर थाखोमानो मोनगोन। जानो हागौ नोंसोर इसोरनि रागनि दिनाव, इसोरनि बोराबनायनि दिनाव नोंसोरो गगोन। हयथ' नोंसोर सैहोजानाय नङा, हयथ' इसोरनि रागाव नोंसोरो गोग्लैनाय नङा। बेनिखायनो पृथिबीनि बयबो गुरै मानसिफोर आरो बे गोथां इसोर जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोर नोंसोरो ज' जादो। ज' जानायनि गेजेरजों नोंसोरो धोरोमिया जिउ खांदो आरो बे गिथावथाव जागोनफोरनि थाखाय, जानांगौफोरनि थाखाय, बासायजानो थाखाय नोंसोरो गहोजानायनि राहाखौ दिहुननानै लादो। दा बे बाथ्राखौ बुंदों आरो बिनि मोनसे जे जों जे इसोरनि रागनिफ्राय जों थाखोमानो जोङो मोनगोन, बे खामानिया मा? दा जोङो दिनै गाबोन जों सारि जोङो खालामबाय। एसे सिगां जोङो रासियान आरो इउक्रेनजों ओरैबायदि जोङो दिनै दावहाफोरखौ जोङो नुबाय। बे दावहाफोराव खुनु दिनै थैनाय थांनायनि हिसाब गैया, थैनायनि हिसाब गैया। नाथाय ओरैबायदि मानसिफ्रा दिनैहाय थैबाय। नाहामि 1:3 पदआव बायदि ओरैबायदि थैबाय मानसिफ्रा गोथै सह'आवनो दिनै सौदावलायबाय। औ, बेबायदि सौदावलायबाय। दा आरो बे समावहाय बेबायदि दावहा जाबावबाय जे फिलिस्टियान इजराइल ओरैबायदि दावहा जाबाय। दा गोबां बे फिलिस्टियान आरो इजराइलनि गेजेराव बेबायदि दाङाबाजिनि गेजेरजों बे मोननै देशआवहाय ओरैबायदि थैबाय। औ, ओरैबायदि थैबाय। दा बेफोरखौ नायहरनानै जों बाइबेलनिफ्रायनो दिनै गाबोन सारि खालामनानै जोङो नायदो जे लुकनि 21:20 पदआवहाय जे इसोरनि बाथ्रा लिरनाय दं, जेब्ला दावहा नांग्राफ्रा जेरुसालेम मन्दिरखौ बेंखननानै दोनगोन अब्ला मिथिदो बिनि सिं सुर जानायनि समा खाथि जाबाय। औ, खाथि जाबाय। अब्ला दिनै जेरुसालेमखौनो दिनै बेंनानै दोनदों नामा? दिनै सारा पृथिबीखौनो दिनै दावहाफोरजों दिनै बेंखननानै दोनबाय। मोनफ्रोमबो दिनै देशफ्रावहाय बिदि फोजोबस्रांग्रा आगजुफ्रा दिनै थियारि जाबाय। बुंनो थाङोब्ला मोनसे फुख्रियाव जे बिसनि मुलिफोरखौ गारनानै होयोबा गथै फुख्रिनि दंनाय माने जिब जन्थु नाफोर गासैबो थैजोबो बायदि दिनै मोनसे गुरु होग्रा गिथावथाव गोहोग्रा बमाफोरखौ जे जायगाफ्राव बेफ्रुहोगोन बे जायगानि मानसिफ्रा दिनै फोजोबस्रांनायनि मोनसे सम्भाबनायाव फैबाय। आरो बेबायदिनो सिलाय बारुदफोरजों गोहोगोरा बमाफोरजों दिनै पृथिबीखौ दिनै दावहा नांग्राफ्रा बेंखननानै दोनदों आरो बेफोरखौ गुरु होगोन। बेफोर गुरु होनायनि महरा दिनै मा जागोन? लक्ष लक्ष मानसिफ्रा दिनैहाय थैगोन। दा बेबायदि जाथाया सफैनायनि सिगां नोंसोर इसोरनियाव ज' जादों।
इसोरनियाव नोंसोरो खावलायदो बिनो खोन्थादो बिनिफ्राय गनायनि राहाखौ जोङो गावजों गाव जोङो दिहुनलायदो जानो हागौ निस्सय जोङो बेबायदि इसोरनि बोराबनाय बेबायदि दावहाफाव बेबायदि थैब्रुंनायफोरनिफ्राय जे जोङो गहोजानायखौ मोनगोन बाइबेला बुंनाय बायदिब्ला हयथ' जोङो बिनिफ्राय गहोजानायखौ मोनगोन थाखोमानो मोनगोन गिथावथाव बिसयफोर दा बेखौ लानानै आङो दिनै इसोरनि रावखौहाय आङो बुंबाय अब्ला दिनै बेफोर गासैबो जे बाइबेलावनो लिरनानै गालांखाजानायनिखा जे मथि 24 अध्याय जोङो 6 पदनिफ्रायनो जोङो फरायोब्ला जोङो गासै बे बिसयफोरखौ जों बाइबेलाव मोननो हागोन दा नायदो जेरेमिया बिजाबनि 4:7-8 फोरावहाय जे बाइबेलावहाय लिरनाय दं उन्दुनाय सिंहआ दिनैहाय सिखारनायफोरबायदि ओरैबायदि फोजा जानायफोरबायदि दन्दरनिफ्राय ओंखारबोनाय बायदि दिनैहाय जातिफोरखौ नस्थ' खालामग्राफ्रा जातिफोरखौ संहार खालामग्राफ्रा जातिफोरखौ सिथारग्राफ्रा दिनैहाय फैगौ होननानै बुङो नायहरदो हनै दावहाफोर जुद्धफोर ओरैबायदि गोहोगोरा बमाफोरखौ दिनै गुब्रु होगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों लक्ष लक्ष मानसिफ्रा दिनै थैब्रुंगासिनो दङ दा बेफोरनिफ्राय जोङो माब्रै गावखौ रैखा खालामजानायखौ जों मोननो हागोन जों माब्रै बेफोरनिफ्राय जोङो दिनै बासायजानायखौ मोननो हागोन जायनि उनाव जेखि अबस्थाया जाया मानो मानसिया धोरोमिया अधोरोमिया दिनैहाय थैनायखौ दिनै दोनजाबाय दावहाजों थैया मानो नोङो दिनैहाय लागारबो नोङो दिनै थांनानै थाया मानो नाथाय जोंनि थैनाय थांनाया इसोरनि इच्छा बायदि जाथोंसै आरो जोङो दिनैहाय बेफोरखौ जोङो दिनै बादा होनो हानाय नङा मानो बिदि जानो मोनखो दे दानियेलनि 4:नि जे 35 फोराव जोङो नायोब्ला बेफोरखौ माबोरै जानो मोनखो मानो जाहोखो जों बेफोरखौ बुंनोनो हानाय जोंहा गोहोआनो गैया जबनि 38नि टेक्सटफोरावहाय लिरनाय दं दावहा नाङैनि सिगां हाजार बोसोरनि सिगां बेफोर दिनफोरखौ थाम-थिम खालामनानै दोनखाबाय मानसिनि थाखाय दुखुनि दिन आरो दावहा आरो रोननांनायनि दिनफोरखौ इसोरा थाम-थिम खालामनानै दोनखाबाय थाम-थिम खालामखानायखाय दिनै बे समफ्रा दिनै जाफुंबाय अनलायग्रा ख्रिस्ट' लोगोफोर बेनिखायनो दिनैहाय बाइबेलनि गेजेरजों जों सारि खालामो गोबां दिनैहाय आत्मिक जिबननि फोरोंग्राफ्रा फोरोङो नाथाय जोंनि धोरोमिया जिउ खांनायनि समा बारलांगासिनो नाथाय हरा थांसिनबाय बेनिखायनो जोङो सम मोननायावनो जे जोङो सांनि हाबाफोरखौ मावनि अनलायग्रा ख्रिस्टियान बिदा फंबायफोर फै जोङो दिनैनि बे सुंद' इसोरनि रावनि गेजेरजों जोङो दिनैहाय बेफोरनिफ्राय जोङो गहोजानायखौहाय जोङो गहोजानायनि राहाखौहाय जोङो दिहुननानै जोङो लानि बाइबेला बुंदों जेरेमिया 4:6 फोरावहाय जायननि लामायाव जाथा दिखां बासायजानो थाखाय खारखोदो बासायजानो थाखाय खारखोदो फै जोङो संसारा जेखि जाया मानो दिनै गासैबो इसोरनि इच्छा जोङो थिस्न'लकिया बिजाबनिफ्राय जोङो नायोब्ला दिनै जेब्ला नोंथांनि जिबननि थाखाय जेब्ला समा जागोन अब्ला नोंथाङा थैनायखौ मोनदांनाय नङा जे थुनहरजानायनि 2:27 फोरावहाय जे बाइबेलाव लिरदों नोंथांखौ दिनै सेवहोनाय नङा धोरोमिया बिसाफोरखौ दिनै इसोरा थैनायखौ मोनदांहोनाय नङा जानो हागौ जेब्ला इसोरनि बाथ्राया नोंनि जिबनाव जाफुंगोन जिसु ख्रिस्ट'आ गावनि इच्छा बायदि नोंनि जिबनाव मावफुंगोन अब्ला नोङो थैनांनाय नङा हयथ' नोङो दिनै गोथाङैनो दिनै नोङो इसोरजों नोङो लांखोजागोन थिस्न'लकिया बिजाबावहाय बाइबेलावहाय लिरनाय दं जोङो स्रायैनो जोङो बाइबेलनि गेजेरजोंहाय जोङो फरायोबा ओरै होननानै बुंदों बाइबेलावहाय जोङो फै बे बिजाबनिफ्राय जोङो फरायनि जोङो थिस्न'लकिया जोङो दिनै 4 जोङो 17 18% नायोब्ला जोङो दिनैहाय इसोरखौ एकदम नख्रांनि गोजौसिनाव जोङो दिनै लोगो हमहैगोन होननानै माब्रै लोगो हमहैखो नोंथ' बिदिब्ला गोथाङैनो थांनानै नोङो लोगो हमहैबाय जुदि बे इसोरनि बाथ्राफ्रा जुदि नोंथांनि जिबनाव जाफुङोब्ला नोंथाङा थैनांनाय नङा बे समा नोंथांनि जिबनाव जायोब्ला नोङो गोथाङैनो इसोरजों नोङो लांखोजागोन आरो नोङो न'खरनि रायजोआव बाराव नोङो ख्रिस्ट'खौ लोगो हमहैगोन प्रेज द लर्ड गितमाला 91:90 दिनैहाय सल्ल'आव नायोब्ला आङो नोंखौ गोबाव जोरहोनानै आंनि बासायनायखौ नोंनो दिन्थिगोन होननानै बाइबेलावबो ओरैबायदि लिरनाय दङ सोरबा बायदिया जिसु ख्रिस्ट' फैनायसिम बियो गोथाङै थागोन सोरबा बायदिया जिसु ख्रिस्ट'
फैयैनि सिगां बियो थैनानैबो थांग्रोनो गोनां जागोन बे गासैबो इसोरनि परिकल्पना इसोरनि इच्छा बेखौ जों मानसिया मोनदांस'नो हाया जोङो बेल'नो जोङो इसोरनि रावखौ मानिनायनि गेजेरजों जोङो धोरोमिया जादों आरो बे गिथावथावनि इसोरनि रागनिफ्राय जों इसोरजों गहोजानायखौ जोङो दिनै बयबो मोननो हास्थायदों आङो दानि जे सिचुएसन दानि गाज्रि बोथोर डेन्जार इंलिसाव डेन्जार होननानै बुङो डेन्जार होननानै बुङोब्ला बेवहाय गिनांगौ दङ दा जोंनि बर' रावावबो डेन्जारखौ बाहायसै खाथ्रा बियो दिनै गिनांगौ दं बे गिनांगौनिफ्राय जोङो दिनै बासायजानो जोङो नाजादों हयथ' जोङो जेखि जाया मानो जोंनि जिबना बासायजानो थाखाय जोङो दिनै होसोदो आङो दिनैनि बे सुंद' इसोरनि रावखौहाय आङो बेयावनो बुंनानै दोनबाय जानो हागौ नोंथांमोन बे इसोरनि रावनि गेजेरजों बे गाज्रि बोथोरनि गेजेरजों नोंथांमोन इसोरनि बिसा बयबो जिबनाव लुखांजाबाय आरो दिनै जिउआवहाय थुलुंगानायखौ मोनबाय आरो बिसासनि थाखाय गोबां मोनदेरबाय होननानै आं गिदिर आसा भरसा खालामो इसोरा नोंथांमोन बयनिबो जिबनाव बोर होथों आरो आशीर्बाद खालामदों जिसु ख्रिस्ट'नि मुङै